स' बेखौनो बुंनो सानो आङो माने जोंनि निउस चेनेलफ्राबो ओरैनो निउस चेनेलाव माने निउस कालेक्ट खालामनायाबो ओरैनो इजि नङा जोबोर हार्ड आरो बेखौ माने सासे सानै मानसिया लोगो नांनानै बेखौ निउस मोनसे चेनेल बा निउस पर्टेल चेनेलखौ माने सालायनो हाया स' बेनिखायनो माने गोबां मानसिफ्रा माने गोबां बिदिनो रिपर्टार दं जोंनि बयबो लोगो नांनानैसो गोजान गोजान निउसखौ माने दैथायहरनानै मोनसे निउस जायो लोगोसे माने बिदिनो जोंनि दा नुनो थांगासिनो दं जोंनि बर'फोरनि निउस चेनेलफोरा जोबोर माने साबसक्राइबारखौनो बारिया बा फल'वार बारिया फेसबुकफोरावबो स' गोबां मानसिफ्रानो भिडिअ नायो हय खिन्थु चेनेलखौ बा पेजखौ फल' खालामा आरो चेनेलखौ साबसक्राइब खालामा स' बेखौनो आं खावलायनो सानो नोंथांमोना बे भिडिअखौ जाय नायगासिनो दं आरो लोगोसे माने उनफ्रावबो नायगोन ना दस्रानिखौबो खालि जोंनि बेखौल' नङा दस्रानिखौबो माने फल' खालाम लोगोसे गासैबो बर'फोरनिखौ बर'फोरनिखौ खारन जोंहा बर'निखौ बर'आल'सो नायो गुबुन हारिया नाया माने हिन्दीनि बानायबा जों बिसोरनि खालामो इंलिसनिखौ खालामो माने उन्दै गथ'फोरखौ माने माखासे भिडिअ नायहोनो थाखाय जोङो कार्टुनफोरखौ नङा होमबा माने बेफोरखौबो जों खालामना दोननाय नुनो मोनो दा जोंनिखौबो बर'फ्रा जाहाथे खालामो माने बर' इउटिउबार्सफोरनि इउटिउब चेनेलखौ आरो निउस पर्टेलनि जिखिना पेज दङ प्लास माने इउटिउब्स दङ ना बेफोरखौ जाहाथे माने साबसक्राइब खालामो नङा होमबा दा जोङो बेखौनो खावलायबाय गिबियावनो SM निउस नायगिरि नोंथांमोनखौ बे समाव बरायनानै लाग्रोबाय दिनैहाय आं सासे आलासिजों मोगा मोगि लानो सानदों बिथाङानो जाबाय बर'नि सासे जाखांफु इउटिउबार हयथ' बिथांखौ बयबो सिनायखाबाय बिथांनि इउटिउब चेनेलनि मुङानो जाबाय एक्सट्रा इउटिउबार बिथाङा बे समाव आंजों लोगोसे दङ गिबियावनो नोंथांनो गोदान बोसोर 2022 मायथाइनि गोजोन हामलायनायखौ जासिबाय लोगोसे आंनि खुलुमनायखौबो नोंथांनो बे समाव जासिबाय खुलुमबाय गोजोननाय थाबाय सार आरो नोंनिसिमबो गोदान बोसोरनि आङो गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय गिबियावनो आं नोंथांनियाव मोनसे सोंथि सोंनो सानदों जे नोंथाङा जिथु इउटिउब माने दा सालायबाय दङ एक्सट्रा इउटिउबार नोंथांनि चेनेलनि मुङा दा बे एक्सट्रा इउटिउबारखौ नोंथाङा माब्लानिफ्राय माने बेखौ सालाया आङो बे चेनेलखौ आंनि एक्सट्रा इउटिउबार चेनेलखौ आङो स्टार्टिंखौथ' माने इमेलखौथ' बयबो खुलिखायोना अपेनिंआव बेनिफ्राय आं 2017आव इमेलखौ खुलिना दोनदों बेनिफ्राय गोबाव सम जाबायमोन आङो माने इउटिउबाव इसेबां आगोलावथ' माने जिअ फैयासायाव इसेबां इउटिउबनि बारा मानसिफ्रा मिथियामोन ना स' बिदिनो आंबो मिथियामोन बेनिफ्राय 2018 सोनिफ्राय माने जिअ'आ एसे स्पिड ग्र' जालांबाय जिअ सिमा बहुतनो डेटाबो फ्रियावनो मोनबाय गोबां मानसिफ्रानो बेनिफ्राय आंनाथ' 17आवनो खुलिखानाय दं इमेला ओमफ्राय गोबां बिदिनो बर'नि भिडिअ नायबाय हिन्दी भिडिअ नायो ओमफ्राय आंबो सानसे सानबाय जे आंबो बिदिनो मोनसे इउटिउब चेनेल खुलिदोनोसै स' माने गोबां मानसिफोरखौनो साक्सेसबो नुदों नालाय आगोलनिफ्रायनो इउटिउबाव बेनिखायनो आंबो गोसो जाबाय मोनसे आंनि माने गोसो इस्सा आरोना गोसोनिफ्राय दंखायो बेयो माने आं माबा मोनसे खालामथारगोन ओरैनोबाबो आं ससियेल मिडियायाव एसेबाबो इन्टारेस्ट खामोन आगोलनिफ्रायनो स' बिदिनो साननानै आंबो फार्स्ट 2019निफ्राय आङो माने इउटिउबखौ स्टार्ट खालामदों आरोना माने होजेननायखौ नभेम्बरनिफ्राय होदों ओमफ्राय दायो आङो 2 इयार्स बारबाय इउटिउबाव स' 100Kआबो जाबाय स' स्टार्ट खालामनाय समाव इसेबांथ' माने चेनेला खेबसेनो गोजौआव थांखाया नालाय बेनि थाखाय माने गोबां खस्थ' खालामनो गोनां जादों मोनसे मोननैजों नङा माने आङो हानायखिनिखौ आङो मास मोनसेयावनो जेसेबां हायो बेखौ आंनि बेस्ट होनो ट्राइ खालामदों आरोना स्टार्टिंनिफ्रायनो आङो फार्स्ट स्टार्टिंआव खमसे खमब्लाबो 13 भिडिअसो होदों माने सप्तायाव मोनथाम मोनब्रै बिदि होखाथारनांगौ मास मोनसेयाव ओमफ्राय आं बेखौ गासैखौबो होजोबदों बेनिफ्राय चेनेला इसेबां फार्स्ट टाइमाव स्पिड ग्र' जायाखै खिन्थु मोनसे सम फैयो जेब्ला माने चेनेला खेबसेनो गोजौआव थांखागोन आरो खालि नोङो भिडिअखौ माने होलांबायल' थानांगौ आपल'ड खालामबाय थानांगौ बेनिफ्राय मोनसे सम फैयो ओरैबायदि सम फैगोन बे समाव नोंनि गासैबो भिडिअफ्रानो भाइरेल जालांगोन आरो बे भिडिअफ्रा भाइरेल जाबाय होनबाथाय माने चेनेलाबो गोजौआव थांगोन आरोना औ गिबियाव मा भिडिअ होजेनदोंमोन नोंथाङा आङोना आरो माने बर'आवनो खालामो नङा होमबा नोंथाङा औ मा भिडिअ होदोंमोन नोंथाङा बेखौ गोसोआव दङ ना औ दङ दंनाया बेनिफ्राय माने आङो स्टार्टिंआवथ' फार्स्ट टाइमाव माने गोबां भिडिअ होदों खिन्थु आं बेखौ गोसोआव गैला माने आं मोनसे टपिक लानानै भिडिअ बानायाखैमोन बे समाव स' बेनिफ्राय मोनसे समाव माने आङो जेब्लानिफ्राय टपिक लानानै मोनसे भिडिअ बानायदोंना अब्ला माने आङो जोंनि बर'निनो आरोना गासैबो गोबां इउटिउबार दं नालाय स' बेनि गेजेरावनो आङो गोबां बर' इउटिउबारफोरनि भिडिअ नायबाय थाखायो ओमफ्राय गासैबो इनफरमेसनखौ आं मिथिखायो नायबाय थायो नालाय स' बेखौ आङो माने गोबांखौनो मिक्स खालामनानै
मोनसे स्टार्टिंनिफ्राय आङो मोनसे निउस लाइनाव लांबाय आरो गासैनिबो खौरांखौथ' आं मिथिखायोआनो स' बेनि गेजेरावनो गोबां मानसिफ्रानो बेनिखौ नाया माने आरो समायाव नायोब्लाबो टाइम मोना बयनिखौबो नायनो स' बेनिखौ लानो इन्ट्रेस्टखौ लानानै आङो माने मिक्स खालामनानै एसे नांगौखिनिखौ आङो माने बयनिखौबो दाजाबनानै मोनसे भिडिअ बानायगोन बिदि लांलांबाय आरो दासिमलागै आं बेखौनो लाबोगासिनो दं आङो आरो नायग्राफ्राबो गोबां सापर्ट खालामदों आरो गोबां मानसिफ्रानो मोजांबो मोनदों स' बेनो ओरैनो नोंथाङा जिहेतु नोंथांखौ बयबो नोंथांनि चेनेलखौ मिथिगौ जे माने एक्सट्रा इउटिउबार होननानै दा नोंथांनि मुं आरो नोंथांनि एड्रेसखौ माने जोंनो खोन्थागोन नामा स' गिबियावनो आङो कार्बि आंलं लांहिननि ओमफ्राय जोंनि गामिया जादों 1 नं दिगुलि मासगाव होननानै बुङो बेनिफ्राय आंनि नामा जादों खोमदोन नार्जारि नोंथाङाथ' दायो जितु कन्टेन्टनि बाथ्रा बुंबाय नोंथाङा जायखौ लानानै नोंथाङा माने एक्सट्रा इउटिउबाराव भिडिअ होयो दा बेवहाय निउस आइटेम थायो नङा होमबा मेक्सिमाम निउस आइटेम थायो दा निउस आइटेम होनायाथ' बहुत माने रिस्कि खामानि दा बेवहाय नोंथाङा निउस होनाय समाव माने बेबायदि माबाफोर गिनाय बा माबाफोर गोरोन्थि जागोन नामा बेबायदि सानफेरो नामा बिदिथ' आङो एसेबां साना माने आङो जायखिनि खोथाखौ माने आंनि भिडिअनि गेजेरजों बुंनानै होना बेखौ आं मोजाङै इनफरमेसन लाग्रोयो फार्स्ट टाइमाव ओमफ्राय जुदि नों मोजां मथे इनफरमेसन लायोबाथाय गिनांगौनि खोथायानो गैया खिन्थु मोनसे समाव जायो एसे समाव माने कन्ट्रभारसि टाइप जायोना स' बेफोर निउस कभार खालामनायाव माने फारनै साइडनिखौबो नायनांगौ जायो आरो आं गावनि अपिनियन होनो हाया आरो बेफोराव कन्ट्रभारसि बिदि फैबाय नामा नोंथांनि जे माने भिडिअफोरखौ लानानै समायाव ओरैनो एसेबांथ' बिदि गैया खिन्थु सासे सानै बिदिनो माने समायाव एरखांलायग्रायाथ' थाखायो नालाय गोबांनो स' एरखांनानै होयो आरोना स' बिदिखौ कभार खालामनो हायामोन नोङो माने नोंना आंनि साइडनिफ्राय बुंनो हानाया नोंना एसे गोरोन्थि जादों होननानै बेनिफ्राय मेक्सिमाम बिदिनो गोबां माने इउटुबारफ्रानो जोंनि गोबां गेदेर इउटुबार दं बर'नि गेजेराव जेरै बिसोरो माने गोबां मानसिफोर दा जेसेबांखिनि गेदेर इउटुबार दं बर'नि गासैबो आंनि माने निउस कभार खालामनायखौ मोजां मोनो मानोना बिसोरो मिन्थियो माने गावसोरनि जेरै आङो निउस कभार खालामनांगौ बिसोरनि साइडनिफ्राय बिदि कभार खालामनानै होयो बिदि कन्ट्रभारसि लाइनावथ' थाङाखै बयबो गोरोबदों आरो मोजांसो मोनदों आरो मोजां मोनो आरोना बयबो आरो सापर्टबो खालामो लोगोसे बिसोरो आंखौ ओरैनो दासिमथ' कन्ट्रभारसि होननाय जेबो गैथ'वा बर'नि गेजेराव बयनिख्रुइबो बर' रावजों खालामनाय गिदिरसिन माने इउटिउबार हिसाबै सोर दङ दा दायो बुंनो थाङोब्लाथाय दासान्दिसो आङो एसे न'आवबो थायाखैना बिजि जागासिनो दं दायोथ' माने दायो प्रकाश नार्जारि बड'लेण्ड मिसन सोदोंमोन आरो गेमस्रि दैमारि लोगोसे बड' इनफ' बिसोर माने गोजौआव दं आरोना जोंनि दा टपआव साबसक्राइबारा गोबां आरो बिनिफ्राय आरो ओरैनो गुबुन लेंगुवेज हिन्दी इंलिश भिडिअ बिदिब्लाथाय जोंनि दा बि भइस दं लोगोसे इंलिश मेकार आलफ्रेड बसुमतारी बिसोर माने इन्टारनेशनेल लेभेलावबो आरो नेशनेल लेभेलावबो आरोना दा नेशनेलाव जाय बि भइसनिखौथ' गोबां माने मेसेज नुयो माने फ्रम माने नेपाल फ्रम बांलादेश फ्रम माने USA माने बेबायदि गोबां नुयो आरो दा बेबायदियाव माने नोंथाङा हयथ' माने जायफोरनि मुंखौ लादों हयथ' बिथांमोनखौ नोंथाङा लोगो मोनबाय नामा माने दायो आङो बुंनो थाङोब्लाथाय माने दा बे नेशनेल लेभेलाव बुंनो थाङोब्लाथाय माने हिन्दी रावजों भिडिअ बानायनाय बुङोब्लाथाय बि भइसखौल' लोगो मोनदों ओमफ्राय आङो आलफ्रेड बसुमतारीखौ लोगो मोनाखै आरो इंलिश मेकारखौ लोगो मोनाखै जानो हागौ माने सानसे समाव लोगो मोनगोन आरोना खोथाखौथ' आङो रायलायनो मोनबाय मबाइलजों खिन्थु माने फेस टु फेस रायलायनो मोनाखै आरो बिसोरजों दा नोंथांमोना जाय भिडिअफोरखौ बानायो दा बे भिडिअफोरा बहाबा माने सोरबाया माने फुडनि सायाव बहाबा निउसनि सायाव बहाबा माने ट्रेभेलिं बायदिसिना बेबायदि भिडिअखौ बानायो बेनि अनगायैबो जोंहा गोबां फिल्डआव माने इउटिउबार्सफोर माने ओंखारनांगौ माने गोनांथि जानानै फैयो सोरनियाबा मबाइला गाज्रि जाबाय बे मबाइलखौ फाहामनो थाखाय जोङो इउटिउबाव नायनानैनो खालामनो हायो खिन्थु जोङो नायगिर सार्च खालामबा हिन्दी इंलिश बा गुबुन रावनि जों मोनो दा एजुकेसननि हमनानै ला माखौबा मोनसे फर्मुलानि मेथ्सखौ जों जुदि खालामनांगौब्ला जोङो दिनै सार्च खालामबा दिनै इंलिश बा हिन्दीफ्राव मोनगोन खिन्थु बर'फ्राव जों मोननो थांनो नागिरा दा साफा सानै ओंखारदों दा बेफोरनि बेलायाव नोंथांमोना इउटिउबारा माब्लाबाफोर इउटिउबारफोरखौ खावलायनो लुबैनो जे बे खामानिफोरखौ नोंथांमोना मावनांगौ होननानै
बिदियाथ' माने गोबां गावबा गाव लाइन बयबो बयनावबो मोनसे टेलेन्ट दं मोनसे नङा मोनसे माने फिसाबाबो स' बे गावबा गाव लाइनजोंसो आरोना खोथाया ओमफ्राय दा मिन्थिनायाथ' बयबो जोंबोथ' इउटुबार जादों माने इउटुबनिफ्रायनो सोलोंदों इउटुबावनो खामानिखौ मावलांदों बिदि आरोना ओमफ्राय दायो टेकनिकेल लाइनावबोथ' माने जोंबो हायो बानायनो भिडिअखौ टेकनिकेल लाइननि गोबां मानसि बर' मानसिफोरा माने गोबाङानो मिथिया दा जों एसे एनैब्लाबो माने आगोलनिफ्राय माने जों इउटुब सालायबोबाय थानो नालाय माने माखासे प्रब्लेम जायोब्लाबो जोङो सल्भ खालामना होनो हायो आरो माखासे जेनेबा टेकनिकेल लाइननिबाबो जोङो बुंनानै होनो हायो खिन्थु बेयाव गोबां मानसिफोरानो माने बे सोरबा इन्ट्रेस्ट दं सोरबा इन्ट्रेस्ट गैया जुदि नोङो कमेडि भिडिअ बानायोब्लाथाय बेखौ बयबो नायनो हायो आरोना उन्दैनिफ्राय गेदेरसिम ओमफ्राय दा जोंनि बर'आव इसेबांखिनि अडियन्स गैया बेनिखायनो जोङो टेकनिकेल लाइननि माने भिउवार्स खम जायो बेनिखायनो माने जों टेकनिकेल लाइनखौ एसे रोंब्लाबो बानाया आरोना मानोना भिउवार्स खम जायो ओमफ्राय आरो बानायनो गोसोबाथ' हायोमोन खिन्थु बयनावबो माने मोनसे थायोना जेनेबा आंनो अडियन्स जाय फिल्डआव अडियन्स बारा दं बेयावसो माने गेलेहैखागोन बयबो स' बिदिनो जायो आरो माने माखासे खामानियाव रोंबाबो फावसायनानै थायो मानसिफ्रा दा नोंथांखौबो बर'नि गेजेराव सासे साक्सेसफुल माने इउटिउबार होनना बुंनांगोन जोङो आरो बयबो बर'फोरा बुङो जे नोंथांनि मुंखौबो लायो दा बेवहाय नोंथाङा जिहेतु साक्सेसफुल इउटिउबार हिसाबै नोंथाङा मान्थलि बेसिसजोंसो माने रेभिनिउ फैयो नोंथांनिया दा आङो मान्थलि माने रेभिनिउखौथ' डाइरेक्ट बुंनो हाखाया माने हायो थेवब्लाबो माखासे प्रब्लेमनि थाखाय जों बुंलाया आरोना ओमफ्राय ओरैनो जेखि जाया आङो सोलिलांनो हानाय माने मोनो आरो आं इउटुब मान्थलि हाबोना बेयो औ माने मान्थलियाथ' बिदिनो जेखि जाया सोलिलांनो हायो आरो आं इउटुबजों दा न'आव थानानैनो दा जेरैबायदि माने सोलिदों नङा होमबा दा बेयो हयथ' नोंथाङा इउटुबनिफ्राय रां मोननानै सोलिदों दा इउटुबाबो जों बुंनांगोन जे माने बेकार मानसिफोरखौ बा आनइमप्लयड माने माखासे किसुमान दङ बा बिथांमोनखौबो माने बेवहाय खामानि मावनानै गावनि जिउखौ खुंनो हानाय बेबायदि दा गोबां नों अखम माने आसामावनो जों नुदों माने 3 लाख 4 लाख 5 लाखसिम माने मान्थलि आर्न खालामनाय माने भिडिअ होनानै रेभिनिउ मोननाय बेबायदि जोङो गोबां निउसफोर जोङो निउसाव मोनगासिनो दङ दा दिनै जोंनि बर'नि गेजेरावबो जोङो बुंनाय बायदि नोंथाङा नङा होमबा जोङो गोबां इउटिउबार्स दङ बि बयस दङ आलफ्रेड दङ इंलिश मेकार दङ बा बेबायदिनो गोबां माने इउटिउबार्स दङ जायफोरनि मुंखौ जों दिनै लाजोबनो हाया आरो लानो हायैफ्राबो गाज्रि मोननाङा जों जास्ट माने डिसकासननि थाखाय जोङो बेवहाय जोङो सावरायलायनाय जादों दा जिहेथु जोंबो निउस पर्टेल सालायो निउस पर्टेल सालायनाय आरो इउटिउबार माने डिफारेन्सआ बेवहाय जे निउसखौ मानसिफ्रा जोंना बारा नायनो लुबैया इन्टारटेनमेन्टखौ बांसिन लुबैयो जोङो बर'फोरनि बेलायाव जों तुलना खालामना नायोबा आरो दा बेवहाय जोङो इउटिउबार बर'नि इउटिउबार्सफोर आरो माने निउस पर्टेलफोर जोंहा जिहेतु माखासे खामानि मावनो दङ दिनै जोंनि लेंगुवेजआ माने माबायाव सापर्ट खालामा लेंगुवेजआ सापर्ट जाया माने फेसबुक पेजाव जुदि खालामोबाथाय बा माबायाव माने इउटिउबाव खालामोबा दा बेवहाय लेंगुवेजखौ जोङो माल्टि होनो गोनां जायो जायनि थाखाय जोंनि भिडिअआ मालाबा इयाल' फैयो जेब्ला बांद्राय माने भिउवार्स फैगोन होमबानिया जोंना इयाल' जायो बिसोरनाव कुइसन जायो जे मा लेंगुवेजआव बियो होननानै अब्ला जों माने जोंनाव कनफिउज जायो जे बे भिडिअखौ जों डिलिट खालामनो ना जों बिदिनो लाखिनो बेबायदि कनफिउज जायो आरो दा बेवहाय आङो माने नोंथांजों जिहेतु सावरायलायदों खोथाया ओंखारबाय आंनिफ्रायबो जिहेतु आंबो निउस पर्टेल सालायो हिसाबै दा बेवहाय बर' साहित्य सभा आरो माने निउस पर्टेलनि दैदेनगिरिफोर आरो माने इउटिउबार्सफोर माने बिथांमोना जा जोङो बर' माने जितु निउस माने पर्टेल सालायग्राफोर जोङो माने मेल खालामदों जे जोंनि लेंगुवेजआ भारत संबिजिरनि एथिदुल हाबनाय उमुक लेंगुवेज बायदिनो जे जोंनि रावखौबो नोंथांमोना रेकगनाइज होनांगौ आरो अपसनाव लाखिनांगौ बेखौ बेबायदि होननानै जों मेलबो खालामदों दा ओंखायनो जोङो बेखौ दिनै सावरायबाय दा गोदान बोसोराव मा माने थांखि लादों स' गोदान बोसोराव बुंनो थांब्लाथाय माने दाथ' जेबो इसेबांखिनि प्लेनिं गैया खिन्थु दंनाया दङ ओमफ्राय बे बोसोरावनो जाजोबगोन आरोना माखासे साननाय थायोना एडभान्सआवनो सानना दोनखायोना स' माने गोबां जायगा आङो बेरायगोन ओमफ्राय बिदिनो ब्लग चेनेलबो दं नालाय ब्लगआवबो बानायगोन ओमफ्राय निउसआथ' निउस थाखागोनानो निउसखौबोथ' गारनो हाया आङो निउसआबो थालांगोन ओमफ्राय लोगोसे गोबां जायगा बेरायगोन आङोथ' दा गोबां बड'लेण्डआवनो माने
बेरायजोबाखै दा आं जेरै बे गरेस्वराव फैदों बाक्सानि थ' बेयावनो गोबां जायगा नायनानै दंबावो आरो लोगोसे आं माने गोबां प्लेनिं दं आरोना लासै लासैनो बेखौ आरो मावलांबाय थादोंसै लोगोसे आङो इउटुब चेनेलखौबो दा जेसेबांखिनि दं बेनि माने गोजौआव लांनो सानदों आङो माने अडियेन्सआथ' गोबां दंना खिन्थु बेयाव खामानि मावनांगोन बयबो जेब्ला खामानि मावगोन अब्लासो नोंनि माने जेसेबां मावगोन अब्लासो माने नोंनि चेनेलाबो गोजौआव थांबाय थागोन आरो माने सासे मानसिया साक्सेस मोननो थाखाय सरि आरो माने सासे मानसिया साक्सेस मोननो थाखाय माने गिनाय लाजिनाय आरो बानाय थायोब्लाथाय माने मालाबाबो साक्सेस जानो हाया स' बेनिखायनो जेसेबां हायो माने नों गावनो लाजिनाय गिनायखौ गारनानैबाबो खामानि मावलांबाय थानांगोन लोगोसे माने जेसेबां खामानि मावगोन एसेबांनो साक्सेस मोनलांगोन आरो दा नोंथाङा बेखौनो बुंनो सानदों जे जायखि जाया खामानि मावा मानो बेवहाय गोब्राब नाजानाय थानांगोन दा इउटिउबाथ' नोंनो इउटिउबाव बोरै खामायनो हानो नङा होमबा इउटिउबाव नोङो गुगोला नोंनो फैसाखौ बोरै होगोन नङा होमबा नों खामानि मावनांगोन भिउवार्सआ बारायनांगोन आरो बेवहाय बिथांमोना एडभार्टाइज होगोन एडभार्टाइजनिफ्रायसो माने आर्न जायो नङा होमबा दा बे बाथ्राखौ हयथ' नोंथाङा माने मोजाङै बुंबाय दा गोदान इउटिउबार्सफोरखौ नोंथाङा मा बुंनो सानो दा आंनि माने जायफोरबा फंबाय बिब' बिनानाव माने गोदान इउटुबाव फैनो नागिरदों स' मस्ट वेलकाम फैनो हायो माने नोङो दस्रा जायगायाव माने गोबां मानसियानो नुदों आङो फंबाय बिदा माने गोबां जायगायाव दस्रा गोजानाव थांनानै खामानि मावो स' माने जुदि हायोब्लाथाय आरोना बयनिबोथ' पसिबल नङा जुदि हायोब्लाथाय इउटुबावबो माने मोजां मोनसे प्लेटफर्म इउटुबाबो स' बेजोंनो नोङो माने बेयाव मान्थलि नों इनकाम खालामनो हागोन नोंनि गावनि माने टेलेन्टखौ लानानै सोरबा मोसानो रोङो सोरबा मुसुरनो रोङो बयहाबो माने मोनसे आलादा टेलेन्ट थायोना स' बेखौ टेलेन्टखौ माने इउटुबनि गेजेरजों देखायलांनानै नों बेयावबो इउटुबावबो माने जिरायनानै न'आवनो थानानै मान्थलि इनकाम खालामलांबाय थानो हागोन आरो बेनिफ्राय स' मस्ट वेलकाम सोरबाफोर जुदि गोदान फैनो गोसो दंबाथाय फैनो हागोन दा जोङो गोबां सम नोंथांनियाव माने माखासे बाथ्राखौ मिथिबाय इउटिउबार हिसाबै नोंथाङा माबायदिहाय दिनै बेसिम फैखो नङा होमबा आरो गोदान इउटिउबार्सफोरा माने माबायदि खामानि मावनांगोन आरो इउटिउबार्सबाबो माबायदि खस्थ' खालामनांगोन बेनि सोमोन्दै हयथ' नोंथाङा बुंबाय दायोहाय आङो सोंनो लुबैदों जे जोंनि गेजेराव माने माखासे इउटिउबार्सफोर दङ बै इउटिउबार्सफोरा सामाजिक भाबै माखासे बदनामफोरबो दङ जे थेवब्लाबो बिथांमोना इउटिउबाव भिडिअ होयो नङा होमबा दा बेवहाय जोङो एखमबा जायो जे जायफ्रा बेबायदि माने गाज्रि माने समाजारि बिथिङाव माखासे गुबुंले खालामनायनि गेजेरावबो इउटिउबाव जों नुनो मोनो दा बेवहाय जोङो बिथांमोननि भिडिअखौ नायोबा बै उन्दै गथ'फ्राबो माखासे बाथ्राखौ जोंखौ कुइसन खालामो जे बियो ओरै होननानै आरो दा बेबायदि माने बिथिङाव जे इउटिउबाव गाज्रि भिडिअ होग्रा बा गाज्रि बाथ्रा बुंग्रा दा बेफोरनि सायाव नोंथाङा माने मा बुंनो सानो दा पलिटिकेलखौ लानानैबो माखासे बाथ्रा बुंलायो मानसिफ्रा माने थोंजों गिदिर उन्दै मिथिलिया सोरबा बर' थुनलाइ आफादनि लिडारखौबो जानला मोनला बुंनोसै एबसुनि लिडारखौबो जानला मोनला बुंनोसै सोरबा माने एनडिएफबिनि लिडारबाबो जानला मोनला बुंनोसै सोरबा माने बोजोबनि लिडारखौबो जानला मोनला बुंनोसै बेबायदि उन्दै गथ'फ्रानो माने इउटिउबाव भिडिअ नायनानै फेसबुकाव भिडिअ नायनानै जानला मोनला जे कमेन्ट्सफोर होयो साना हौवानि बाथ्राखौ मिथियाब्लासिनो दा बेनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो बे कमेन्ट्स होग्रा जोंनि जाय भिउवार्सफोर आरो स' बुंनो थाङोब्लाथाय माने बिदिनो गोबां गैयाबो बुंजाया जोंनि गेजेराव गोबां दं माने बायदिसिना भिडिअ बानायग्रा आरोना स' बेखौ आङो बारा गोसो आंनिफ्राय बेखौनो बुंनो सानो माने गोबां बिदिनो बायदिसिना माने कमेन्ट खालामग्रा आरो लोगोसे भिडिअ बानायग्राबो दं बेखौथ' जों होबथानो हायाना थांनानैबाबो माने सोरबा आजिखालि इउटुबाव सोरबा फेक एकाउन्ट खुलिनानै बायदिसिना बुंबाबो जों बेखौ हमनो थाङा जुदि बेनि सेहेराखौ नुवाबाथाय माने जों हमनो हाया बेखौ स' बेनिखायनो आं बुंनो सानो जायफोरबा माने गाज्रि बेफोरबायदि लेंगुवेजफोरजों भिडिअ बानायोबा गाज्रि बेफोरबायदि कमेन्ट हरलाबायोना स' बेखौ माने अफ खालामबाथाय मोजां जायो आरोना स' जों बेखौथ' डाइरेक्ट थांनानै बुजायहैनो हायाना खिन्थु गावनि साइडनिफ्राय साननाय थानांगोन सोरखौबा रिसपेक्ट होबासो रिसपेक्ट मोनफिननाय बे मोनसे माने थायो आरोना स' बेनिखायनो आङो बुंनो सानो जे जायफोरबा माने बेफोरबायदि गाज्रि भिडिअ बानायो बा गाज्रि लेंगुवेज बाहायो आरो जों सोरखौबा नुयोबो फेसखौबो नुयो खिन्थु माने बिसोरखौ जोङो होबथाहैनो हाया एसेबां माने बिसोरो थायो दाबसेयाव जों थायो दाबसेयाव जों माने गोजाननिखौथ' बुंनो हाया खिन्थु भिडिअनि गेजेरजों बुंनो हायो जों दा जेरै आं दा बे भिडिअनि गेजेरजों बुंगासिनो दं एसएन निउसनि गेजेरजों स' आङो बेखौनो बुंनो सानो जायफोराव माने एसे गाज्रि रावबा माबा मोनसे उन्दै इयुन जेनेरेसनखौ माने एसे गुबुंले खालामलांनाय बायदि भिडिअ बानायोना बेखौ माने एसे बानायाबाथाय मोजां आरोना आंनि साइडनिफ्राय स' बेखौनो बुंनो सानो आङो जोबोद मोजां बाथ्रा
एक्सट्रा इउटिउबारा खावलायदों जे माने जाय भिडिअफोरा जोंनि समाजखौ गुबुंले खालामो बेबायदि भिडिअफोरखौ जाहाथे होआ आरो गिदिरखौ मान होनांगौ जानला मानला कमेन्ट होनाङा बे बाथ्राखौबो बिथाङा बुंबाय दा जोबथारनायाव नोंथाङा माबाफोर बुंनो सानो नामा स' आंनि साइडनिफ्रायथ' जेबो बुंनो गैया नाथाय गोदान बोसोरनि बयनिसिमबो माने गाहाम हामलायहरनाय जासिहरनाय थाबाय स' बे बोसोरा माने नोंथांनि इउटिउब चेनेलखौ नङा होमबा गोदान बोसोराव बिथाङा मोनसे सिमां नुदों जे माने आरोबाव मोजां खामानि मावनायनि थाखाय दा स' माने नोंथाङा मा बुंनो सानो दा माने जेरै आंखौ आगोलनिफ्राय सापर्ट खालामगासिनो दं आरो बेनिफ्राय आरो बांसिन माने सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आं मिजिंथिबाय लोगोसे सारमोननि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो आरो माने एक्सट्रा इउटिउबारखौबो माने नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो जाहाथे जोङो एसएम निउसआबो आरो एक्सट्रा माने इउटिउबाराबो मोजां मोजां भिडिअ होनानै जोंनि समाजाव जों जाहाथे माखासे इनफरमेसन होनो हायो समाजनि मोजां मावनो हायो जों बेखौ सानदों जोबथारनायाव नोंथाङा जोंनो एसे सम होनायनि थाखाय नोंथांनो रोजा रोजा साबायखर जासिनानै जोंनि बे आयदाखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों सार